बोरै मोनदों लालबागाव फैनानै नोंफा मोनदों नोङो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर हेलो गाइस खुलुमबाय आरोबाव दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय थ' गाइस जोङो बहा थांनो नागिरदों नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ थ' जोङो दायो बेयाव पार्किं खालामबाय नै स्कुटि बाइकखौ थ' दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जुदि गोदानब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबावसै स' नोंथांमोना सापर्ट खालामबा माने गोजोननाय मोनो आरो गोसोनो थ' चल' गाइस स' गाइस जोङो थांगासिनो दायो नैबे जाबाय रेलवे स्टेशन बायापानाहालि जों मेट्र'जों थांगोन आरो स' गाइस दायो जों टिकेट लाबाय नै काउन्टारा बेनो थ' जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना जोंना ट्रेना फैबाय आरोना मेट्र' फैबाय जोंना ट्रेना मेट्र' ट्रेना गाखोबायना मारैलै बुदरलाय जोंनिया थांगासिनो स्टेशन मोनफैलायबाय स्वामी विवेकानन्द र'ड लायनो स्टेशननि नामा स्वामी विवेकानन्द नङा दायो जोङो ग्रिन लाइन हमहैगोन बिराद मानसि आरोना मेजेस्टिकआव मोनफैबाय जों दायो ग्रिन लाइन जों फैनाया पार्पल लाइनमोन ओमफ्राय बेयो ग्रिन लाइन जों बे साइडजों थांगोन ग्रिन लाइना मोनफैबाय जोंना नै ग्रिन लाइना गाखोनोसै नै लाइन जानांगौ बेबायदि स्टेसनफोरा स' गाइस जोङो माहा एन्टार खालामबाय लालबाग बोथोरा खिन्थु अखा हाहां नुबायना गोसोम बेजों मेन गेट जों हाबबोबाय थ' मा नुलाङो नोंथांमोना आंनि दिन्थिलांसै आरोना सेस्था खालामसै समाबो बारा गैला जोंनिया माने एकदम बेलासि जाखाबाय नालाय थ' चल' गाइस नायलांबाय था नै फख्रि मोनजेनबाय जोङो फख्रि मोनजेनबाय नै सेसखा मा जायगामोनलाय लालबागरा नै बेबायदि बिबार नुगोन आरो लालबागाव नै जाग्रा फिसा मोनो सिङावहाय वाव बार फैदोंलै बोथोराबो सेसखासै बेरायबावनो नोंसोरो लालबाग बेरायबावनो नुदों अखाखौ नोंफा खर' मोनदों नोङो होननायसो जादोंसै माथो अखा नै नोंफा मोनदों नोङो जाबाय नै बोरै मोनदों लालबागाव फैनानै नोंफा मोनदों नोङो स' गाइस हालोद खाराब दायो जोङो नै अखा हादों बिरादनो लालबागाव बेबायदि सिजानसो जों माने टिकेट दाना फैदो आरो नुबायना नै अखा गोजा मा बेरायजाबावनो दालाय बाना जालायलायबाय नै दैया नै स' गाइस अखाया दाबो नागाराखै नै ओरै थाबाय ग्लास हाउस बेयाव सिजोनाव बिराद बिबार साजायो आरोना नै दाथ' गैथ'वा देखायगौमोन आं नङाबा नै बिराद बरिया साजायो बेयाव जायफ्रा बेंगलराव थायो बिथांमोनाथ' मिथिखागौ
बेनो जाबाय लालबागा नै खिन्थु अखा हानायखाय गैला नै सिजोबजोब्बाय बर'आ सेस नै बे हार्ट शेप बिबार बोनजोबो आरोना बेयाव बिबार होजोबो सिजोनाव खिन्थु दायो गैथ'वा नै लांदांसो जेबो गैया जों बेबायदि न'आव दङना बे सेरावहाय नै अखा हानायाव बेयावनो थाथ'बाय आरोना जोङो अखा हानायखाय पुरा हालत खाराब सेसखा फैनायानो जोंना माबा अखा सिजानो फैनायसो जाबाय टिकेट दाननाया नै लालबागा बेयाव बिबार होजोबो बेयावबो दावराय बे नै अखा गारबाय दायो एसेनो हाबाय थाबावदों दाबो बेनो जाबाय ग्लास हाउसआ माबायदि साजायनाय दों दंफांखौ डेन्जार गाजा गाजा बानायना दोनो मैसोआनो जाहैबाय नै सेसखा नै गोरेल नै गोरेल बरिया साजायना दोनदों बेरायफैदो सोरबा सोरबा बेरायनो गोसो जादोंबा नै साजायनायफोरा बेयाव सार्कोल नै ग्लास हाउस नै बिथिं साइड साइडआव दखान दङ जों दायो बे अन्थाइआव थांनो नागिरदों आरो सेर सेर पुरा बिबार गोजा नै अन्थाइआ बिबार बागानफोरा मा बिबार होनोब्रा बेफोरखौलाय बिराद बरिया नाङो माथो बेफोरबायदि बिबार सारि सारि स्राय स्राय लामाया नै बरिया दैस्लुं लायबावसो होननाय जाथि नाजारा माबायदि मोनदों लालबागाव फैनानै टिकेट दाननाय मानो दाननाय अखा सिजानो फाइनालि गाइस अखा गारबाय आरो ना थ' एसे हानायमानिखौ देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो नै लामाफोरा बिथिं मोनसे गेट दङ अन्थाइआव गाखोलांग्रा सिरिया बानायना होखादों बेनिफ्राय नाजाराया माबायदि नै स' बेरायफैनानै एसे फ्रेस बरिया नांबाय आरो ना अखा बोथोरबाबो नायदो नै जाबाय पुरा अन्थाइ हाजोखा अन्थाइनि नैबे मोनसे गेट भिउआ बरिया जादों ना गाइस नै बेथिं सानसेट जाहैबाय बेथिंथ' हाग्रा गोजासै खनाबो बन्द' जाहांबाय बिथिं मन्दिर दं ओमफ्राय नै नाजारा अन्थाइनि हाजो थिखिनियाव जों ओरै फैदोंमोन नालाय ओरै गाखोबोबाय दै गग्रा ओरैसो आरोखि आइजो दङ गोजौआव नै नायदो नाजाराफोरखौ ग्लास हाउस बेयो
नै गाइस बियो थाइगिर बिफां आरोना दाथ' गैयानदां सिजोन गैयाना दायो एसे थायहांदों फिसा फिसानो गैया ओरै थाबाय ग्लास हाउसआ ओमफ्राय ओरै फैनानै नै स' गाइस दायो जों ओंखारनोसै मोनाबायबो जोंना फैनाया ओरैबाबो लेट जाखादोंमोन नालाय थ' नायनानै बोरै मोनखो होननानै प्लिज कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना जुदि सापर्ट होयोब्ला नोंथांमोननि अननायजों आं जौगालांगोन आसा खालामो थ' नायनानै कमेन्ट खालामालासिनो दाथां आरोना हाजासे शेयार खालामदो सापर्ट खालामदो थ' बाय बाय